माब्लाबा आं सानो जोंनि लाइमोनफोरा एसेबां गोसो होनानै फरायो अब्लाबो एग्जाम समाव मानो गोसोआव थाया एग्जामाव मानो लिरनो हाया खस्थ'खौथ' खालामो नाथाय रिजाल्टआ फेल बा जेसेबां मार्क मोननांगौ जेसेबां नाम्बार मोननांगौ एसेबांखौ मोनहैयानो बेनिखायनो आं सानो लोगोफोर दानि जुगनि लाइमोनफोरनि देरसिन प्रब्लेमा फरायनाया नङा फरायनायनि आदब खायदायासो बेलेग मानो होनबा आथिखालनि फरायसाफोरा 8 घन्टा 10 घन्टा फरायगोन नट्सफोरखौबो बानायगोन नाथाय अब्लाबो रिजाल्टआ फेलसो आरो बेराफारसे माखासे ओरैबायदि फरायसाफोर दङ जायफोर 8 घन्टा 10 घन्टा फरायालासिनो 3 घन्टा 4 घन्टा फरायनानैनो टपार जानो हायो गुबुनफोरनि सिगाङाव बिसोर दिन्थिगोन जे जेन आं लेखाखौनो फराया मबाइल इउज खालामगोन मुभि नायगोन अब्लाबो बिसोर एग्जामाव माबोरै टपार जानो हायो बुजिदोंना लोगोफोर डिफारेन्सआ मा स्मार्ट स्टाडि दिनैनि बे भिडिअआव जों बेखौनो मिन्थिगोन लोगोफोर स्मार्ट स्टाडिया मा स्मार्ट स्टाडि माबोरै खालामनो आरो बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला नों फरायनायनिफ्राय गिनायखौ नागारगोन आरो बयनिख्रुइबो इम्परटेन्टसिन खोथाया जाहैबाय नों गावखौनो मिथिगोन जे रिजाल्टआबो इमप्रुभ जालांनो हमगासिनो दङ गोबां फरायसाफ्रानो गोबां लाइमोनफ्रानो साननो हागौ जे मा स्मार्ट स्टाडिब्रा बेलाय होननानै नाथाय आं कनफिडेन्टलि बुंनो हायो जे जायफोर स्मार्ट स्टाडि खालामोना बिसोर टपारल' नङा जिनियासबो जानो हागोन स्मार्ट स्टाडिनि ओंथिया बे नङा जे 24 घन्टायाव नों 10 घन्टा 12 घन्टा लेखा फरायथारनांगौ थामहिनबा खम समावनो मोजाङै गोसो होनानै फरायनायखौसो बुङो स्मार्ट स्टाडि जों माबोरै स्मार्ट स्टाडि खालामनो टपार बा जिनियास माबोरै जानो बेनि सोमोन्दै माखासे खोथा मिथिनानै लादिनि लोगोफोर बेनिखायनो आंनि मोनसे खावलायनाय लोगोफोर गोसो होनानै भिडिअखौ जोबजासिम नायलांजोब आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानैबो होलां दानिया फैदो लोगोफोर स्मार्ट स्टाडि माबोरै खालामनो बेनिनो फार्स्टआव जागोन एफेक्टिभ प्लेनिं एन्ड अर्गानाइजेसन मोनसे गल सेट खालामनानै ला सानफ्रोमबोनि थाखाय बा सप्ताफ्रोमबोनि थाखाय नों फरायनायखौ गोसोआव लाखिनो हानाय बायदि मोनसे गल सेट खालामनानै ला गोसो होनानै फरायनायनि अनगायैबो बेखौ रोखा खालाम जे मा आयदानि सायाव नों टारगेटखौ आबुं खालामगोन प्रायरिटि होनाय बयनिख्रुइबो इम्परटेन्टसिन आरो नों माखौ हासिना मोनो बेखौ नों मिथिनांगोन आरो नों बेखौ गावनि गल सेट खालामनायाव बयनिख्रुइबो सिगां प्रायरिटि होनानै फरायग्रोनो नाजा टाइम टेबोल गोबां फरायसाफोरनि फरायनायानो बांसिनानो टाइम टेबोल थाया सानसेयाव 10 घन्टा 12 घन्टा फरायथारनांगौ बेबायदिल' सानो नाथाय मोनसे खोथा सानफ्रोमबो बा सप्ताहे नों समखौ टेबोल खालामनानै लायाबा नों गावखौनो आराम खालामाबा मेम'रिखौ रिफ्रेश खालामाबा सम मथे जायाब्ला सम मथे फरायनाय बेबायदि टेबोल खालामनानै लायाबा नों 10 घन्टा 12 घन्टा फरायब्लाबो बेयो मेम'रियाव थानाय नङा मोनसे टेकनिक दं लोगोफोर पम'डर' टेकनिक होननाय बे टेकनिकआ जोंनि फरायनायखौ फकास खालामनायाव हेल्प खालामो जेरै नों आधा घन्टा गोसो होनानै फरायखांनायनि उनाव 5 मिनिटनि मोनसे फिसा ब्रेक लानायाव नोङो स्ट्रेचिं खालाम दै लों वाशरुमाव थां नाथाय 5 मिनिटखौ मबाइल इउज खालामनानै नङाबा 5 मिनिटनि जायगायाव रिल स्क्रल खालामनानै 50 मिनिटबो जाहैनो हागौ बेबायदिनो मोनफ्रोमबो 25 मिनिट 30 मिनिट फरायखांनायनि उनाव 5 मिनिट ब्रेक लायोब्ला जों गावनि फरायनायाव फकास खालामबाय थानो हायो सेकेन्डआव एक्टिभ स्टाडि टेकनिक एक्टिभ रिकलआ मोनसे हेल्पफुल आरो नोंनि फरायनायखौ गोसोआव लाखिनायावबो हेल्प खालामो नट्स खालामनानै लानायफोरखौ नों खनले फरायनायनि अनगायै बेखौ जोख्लोबनानै दोन आरो जाखिनि नोंनि गोसोआव दङ बेफोरखौ लिरनो नाजा बा गोसा फरायनो नाजा बेबायदि खालामोब्ला नों गोसोआव साबसिन लाखिनो हासिनगोन आरो लोगोसे फ्लास कार्डखौबो इउज खालाम स्पिड रेपिटेसन समजों लोगोसे हायैफोरखौ गेजेर रिभिउ खालामनाय खनसेयावनो रिपिट खालामजोबा जासे सानसेनि उनाव बा सानथामनि उनाव बा सप्तासेनि उनाव नों बेफोरखौ रिपिट खालामजोबनो नाजा बेबायदि खालामोब्ला नों साबसिन गोसोआव लाखिनो हागोन सेल्फ एक्सपेक्टेसन गोदान आयदाफोरखौ बा कनसेप्टफोरखौ नों गावनि गोसो बायदि बुजिनो नाजा गोदान कनसेप्टफोरखौ नों ओरैबायदि साननानै ला जेन बेफोरखौ नोङो हाखाजोबो मिन्थिखाजोबो आरो फरायनाय समाव ओरैबायदि साननानै फराय जेन सोरखौबासो नोङो फोरोंगासिनो दङ थार्डआव स्मार्ट नोट टेकिं मेथड कर्नेल मेथड नों गावनि नोट पेजखौ ट्रेंगल बाहागोआव खालामनानै ला मेइन नोटखौ आगदाथिं कुइसनखौ आगसिथिं आरो सार बाहागोखौ गाहायाव बेबायदि खालामनानै लायोब्ला उनाव रिभिउ खालामफिननायाव गोरलै जायो ब्रेभिटी एन्ड क्लेरिटी मोनफ्रोमबो सोदोबखौनो नोङो नोट खालामनानै लानायनि अनगायै इम्परटेन्ट लाइन्सफोरखौ जायखौ नों इम्परटेन्टनिफ्रायबो इम्परटेन्टसिन सानो बेफोरखौ नोङो डायग्राम खालामनानै ला रिभिउ खालामनाय नट्सफोरखौ नोङो क्लासनि समाव लिरनानै लानायनि थाखायल' नङा नोंनि गोसोआव थानाय बायदि उनाव बेखौ फरायनो लानाय समाव बा नेक्स्ट डेआव बेखौ रिभिउ खालामफिन फोर्थआव हेल्दी लाइफस्टाइल एन्ड इनभाइरनमेन्ट स्टाडि इनभाइरनमेन्ट जों गावनि फरायनायनि थाखाय मोजां जायगा जाथारनांगौ
जेरै खोरखि जिङाव फरायोब्ला साननि सोरां बार बेफोरखौ मोनो। थामहिनबा फरायग्रा जायगाया ओरैबायदि जानांगौ जेराव नों फरायनाय समाव फुल फकास खालामनो हायो। एभयड डिस्ट्रेक्शन, फरायनाय समाव नों माब्लाबाबो मबाइल लानानै फरायनो नाङा। साइलेन्ट खालामनानै नों नुयि जायगायाव दोन बा बेलेग रुमाव दोन, नङाब्ला नटिफिकेशन, ससियेल मिडिया, रिल्स बायदिफ्रा नोंनि फरायनायखौ डिस्ट्रेक्टिभ खालामगोन। आरो हानायमानि आननेसेसारि ससियेल मिडिया, गेम आप बेफोरनिफ्राय हानायमानि जानगाराव थानो नाजा, नङाब्ला नों माब्लाबाबो नटिफिकेशन, ससियेल मिडियाफोरनि थाखाय गोसो होनानै फरायनो हानाय नङा। वेल स्लिप, नों गावनि फरायनायखौ इमप्रुभ खालामनो थाखाय मोजाङै उन्दुनायाबो जोबोद इम्परटेन्ट। मोजाङै उन्दुबासो नों गावनि फरायनायफोरखौबो गोसोआव मोजाङै लाखिनो हागोन। आरो खायफा फरायसाफ्रा एग्जाम खाथि सफैब्लाल' आं हाथाराखै होननानै मोनायाव हर थौहाब फरायो, नाथाय बेबायदि फरायनाया जेबो खामानियाव होआ, लोगोसे नों हाखानायफोरखौबो बावलांफिनगोनसो। फरायनायखौ नों मोजां खालामनो थाखाय जानाय लोंनायखौबो मोजां जानांगोन, टाइम मथे जानांगोन। उल्था सिदा जानानै उदै खर' सायोब्ला नोंनि फकासआ उदै सानाय खर' सानायावसो बांसिन जागोन। आरो एक्सारसाइसबो खालाम लोगोफोर। एक्सारसाइस खालामोब्ला जोंनि जानाय लोंनायफ्रा मोजाङै डाइजेस्ट जायो, आरो जानाय लोंनायाबो मोजाङै डाइजेस्ट जायोब्लासो फरायनायावबो कम्फर्टेबल मोनो, मोजाङै फकासबो खालामनो हायो। बेखिनियानो लोगोफोर स्मार्ट स्टाडिनि माखासे मेइन पइन्टफोरा। आरो बेजों लोगोसे फंनैसो खोथा गोसोआव लाखि लोगोफोर, नों गावखौनो साननानै नाय, फैबाय थानाय समाव जेब्ला रिजाल्टआ सौफैगोन आरो नोंनि बिमा बिफा पेरेन्टसफोरनि खुसिखौ नों गावनि मेगनजों नुयोब्ला माबायदि मोनगोन। नोंगौ, नों दिनै एसे खस्थ' मोनगोन, आरो बे खस्थ'आनो नोंखौ सानसे देरहाहोगोनबो, नाथाय सर्टकाट लामाजों नङा दे लोगोफोर, स्मार्ट लामाजोंसो। एभारेज स्टुडेन्टफ्राबो टपार जानो हागोन जेब्ला स्मार्ट स्टाडि खालामो। नाथाय मोनसे रिक्वेस्ट लोगोफोर, फेग्रा मुवा, ड्राग्स बाहायनायखौ माब्लाबाबो सोलोंनो नाङा। बेबायदि फेग्रा मुवा ड्राग्सफोरखौ बाहायनायनि लामाखौथ' नों मोनगोन, नाथाय बे नोरोखनिफ्राय ओंखारफिननायनि लामाखौसो नों मोननाय नङा, जेब्लासिम बे ड्राग्सआ नोंनि जिउखौ फोजोबागौमानि नोंखौ नागारनाय नङा। थ' लोगोफोर, नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला अब्ला नोंथांमोनाबो गावखौनो गाव सानगोन, दिनैनिफ्राय आङो हार्ड स्टाडि नङा, स्मार्ट स्टाडिसो खालामगोन, डिस्ट्रेक्शनजों जुजिगोन आरो गावनि सिमांनि थाखाय जेब्लायबो सिखारगोन। मानो होनब्ला जायफोर दिनैनि समाव गावखौनो एसे खस्थ'आव खोख्लैयो, बैसोर बायदि मानसिफ्रासो दुनियाखौ इन्सपायार खालामनो हायो। एसेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे शेयार खालामनानै हो। नेक्स्ट भिडिअआव फिन लोगो मोनफिनगोन लोगोफोर, अब्लासिमहालागै स्मार्ट स्टाडियाव फकास खालामबाय था। गोजोन्थों।